एज ए ख्रिस्टियान दिनै जोंनियावहाय गोबां सोंलुफोर दङ गोबां सोंलुफोरनि गेजेरावहाय नैबे सोंलुखौ दिनै लानानै फैदों आरो बे सोंलुनि फिननायखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजोंनो होगोन। बे सोंलुआनो जाहैबाय बुहुमनि गिबि हाबा जानाय बेक्तिया सोर? बाइबेलनि बायदिब्ला सोर? बाइबेलावहाय सोरखौ मुंख'दों, सोरखौ दिन्थिनानै दोनदों बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिगोन। नाथाय बेखौ बुंनो थांनायनि आवगायावनो आङो माखासे बुहुमनि जिथु जारिमिन, बुहुमाव सोरखौ गिबि हाबा जानाय होननानै बुंदों, मा रेकर्ड दङ बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन। आरो बेजों लोगोसे गुबुन धोरोमनि जेरैहाय हिन्दु धोरोमनि बायदिब्ला बिथांमोना सोरखौ होननानै मानियो बेफोर गासै बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बुंलांगोन। बेफोरबायदि गासै सोंलुनि फिननायखौ होनायनि आवगायावनो एबा बाथ्राखौ फुवारलांनायनि आवगायावनो आंनि अनसुला बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टखौ आं बाख्नायग्रोदों आरो लोगोसेयैनो बेजोंनो लोगोसे आं नोंथांमोन साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों। नोंथाङा जुदि आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदान फैदोंब्ला, नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लागोन, जे नोंथाङा इयुननि समाव बेबायदि सोमोनांथाव बाथ्राफोरखौ खोनानो मोनबाय थागोन। बेनि थाखाय नोंथाङा साबस्क्राइब खालामगोन आरो नोंथाङा जुदि मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ शेयार खालामनो हागौ। दानाबा जोङो फैफिनदोनि सावरायनांगौ टपिकआव। जोंनि सावरायनांगौ टपिक एबा मोनथिनांगौ बाथ्राया जाहैबाय, जोंनि सोंलुआनो जाहैबाय बुहुमनि गिबि हाबा जानाय हौवा हिन्जावा सोर आरो बिसोरनि हाबाफोरा गोथार जुलिया बोरैहाय जादोंमोन बे बाथ्राखौ दिनै आङो बेखेवनानै होनो हास्थायदों। नाथाय बेनि आवगायावनो दिनै बुहुमाव जिहेतु गोबां मानसिफोर दङ, गोबां रोखोमनि धोरोम दङ, जोङो जिहेतु भारताव दङ, दा बेवहाय भारतनि बायदिब्ला हिन्दु धोरोमनि बायदिब्ला बिथांमोना सोरखौ होननानै सानो आरो लोगोसे एज ए जेनेरेल गासै प्रिथिबियाव बहा हाबाया जाजेनदोंमोन बेफोर बाथ्राफोरखौ जारिमिन हिसाबै जि दङ बेखौ नोंथांमोननो बेखेवना होनो हास्थायदों। बेनि उनावहाय आङो बाइबेलनि बाथ्राखौ बुंहैगोन। दे अब्ला गासैबो सोंनायनि फिननायखौ मोनथिजोबनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बुहुमनि जिथु रेकर्ड दङ हाबा जाजेननायनि रेकर्ड, बे हाबा जाजेननायनि रेकर्डआ ओरैहाय दङ, आं फरायना होनो हास्थायग्रोदों, नोंथांमोना स्क्रिनाव नुगोन। The first recorded evidence of marriage ceremonies uniting one woman and one man dates from about 2350 BC in Mesopotamia. Over the next several hundred years, marriage evolved into a widespread institution embraced by the ancient Hebrews, Greeks, and Romans. As a whole general, बुहुमनि मानसिफोरनि बायदिब्ला 2350 BC आवहाय गोथार जुलि जानायनि रेकर्ड दङ आरो बे जाहैबाय मेस'पटामियाव। आरो बेबायदिनो अल अभार द वर्ल्ड, जेरैहाय गोदो गोदायनि हेब्रु, ग्रीक आरो रमान्सआव बिनि उनावहाय हाबाखौ नुनो मोन्दों। अजा ख्रिस्ट'प्रियफोर, बे जाहैबाय बुहुम नाङैनि एबा बुहुमनि मोनसे रेकर्ड, जेनेरेलहै मोनसे रेकर्ड, जेन 2350 BC आवहाय हाबानि रेकर्ड दङ। नाथाय बावहाय सोरमोन हौवा हिन्जाव बिसोरनि मुंफोरखौ बेयावहाय मोननो हायाखै। दानाबा फैदो हिन्दु धोरोमनि बायदिब्ला बिथांमोना मा बुङो, सोरखौहाय बुहुमनि गिबि हाबा जानाय हौवा हिन्जाव होननानै बिथांमोना बुङो, बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों। According to the legend, this was the place of King Daksha and his daughter is Shakti Devi. ब्रेकेटावहाय दङ पार्बती दुर्गा होननानैबो मोनथियो। दा पानिग्रहण माने हाबाखौ बुङो, गोथार जुलिखौ बुङो, मेरिजखौ बुङो। Between Shiva and Shakti was conducted here in the presence of all gods and goddesses, which is considered to be the first marriage of the world. जायखौ जोङो दिनै पार्बती एबा दुर्गा होननानै मोनथियो, बेनि मुङा मामोन? शाक्ति होननानै जारिमिना बुङो आरो बियो सोरनि बिसाजोमोन? बे जाहैबाय राजा दक्षानि बिसाजो। आरो बियो सोरजों हाबा जादोंमोन? शिवजों, जायखौ जों शिव होननानै बुङो, बै शिवजों हाबा जादोंमोन। आरो बै बिथांमोननि जिथु गोथार जुलि, बे गोथार जुलियाव गोबां मोदाय मोदायजोफोर दङमोन आरो बिथांमोनानो बुहुमनि गिबि हाबा जाजेननाय हौवा हिन्जाव। बेनो बुहुमनि गिबि हाबा होननानै बिथांमोना बुंदों। हिन्दु धोरोमनि बायदिब्ला शिव आरो पार्बती, देट मिन्स दुर्गा, बिसोरनो मामोन? गिबि हाबा जाजेननायमोन बुहुमावहाय। दानाबा फैदो जोङो सैथो बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। बाइबेला मा बुंदों? थारैनो जोङो बुहुम नाङैनि बाथ्राखौ नायबाय, बुहुमाव बोरै हाबाया जाजेनदोंमोन, बबे सनाव जाजेनदोंमोन बेखौ नायबाय, आरो हिन्दु धोरोमनि बायदिब्ला सोरमोन बेखौबो नायबाय। दानाबा जोङो बाइबेलनि बायदि नायनि, बाइबेलावहाय सोरखौ होननानै बुंदों गिबि हाबा जानाय, आरो बे हाबायावहाय सोर दङमोन, आरो बे हाबायावहाय माबायदि जादोंमोन, माबायदि डेक'रेसन जादोंमोन, बेफोर गासैखौबो आङो नोंथांमोननो रोखायै बुंथिनानै होगोन, बाइबेलनिफ्राय दिन्थिनानै होगोन। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला इसोरा हारसिं दङमोन, बेनि उनावहायसो इसोरा गासै प्रिथिबिखौ सोरजिदों आरो प्रिथिबियाव थानाय गासै नुनाय नुयिखौ सोरजिदों, आरो जोबथा 6थि सानाव मानसिखौ इसोरा सोरजिदों। जागायजेननाय 2:20 आदमा मोसौ मोसाफोर, आकाशनि दाउफोर, हाग्रानि जुनार
बिसोर गासैनिबो नामखौ दोनदों। नाथाय आदमखौ हेफाजाब होनो बिजों गोरोबनाय सासेखौबो मोननो हायाखैसै। अब्ला फोरबु इसोरा आदमखौ बिमायनो उन्दुहोदों आरो बियो उन्दुनायाव बिनि गंसे खामि हाराखौ बख'नानै बिनि जायगायाव मोदोमखौ सुफुंनानै होबाय आरो फोरबु इसोरा आदमनिफ्राय बख'जानाय खामि हाराखौ सासे हिनजाव दानानै आदमनियाव लांदों। अब्ला आदमा होनदों, बेनो आंनि बेगेंनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम। बियो हौवाजों मुंख'जागोन मानोना बिखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जाबाय। बेनिखायनो मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि बिहिजों नांथाबनानै थागोन आरो बिसोरो सानैजों मोदोम मोनसे जागोन। प्रेज द लर्ड। बेनो बुहुमनि गिबि गोथार जुलिमोन आरो हौवा हिनजाव, जायखौ हौवा हिनजाव होननानै जोङो मुंख'दों, बे दरा, जायखौ जों दरा होनोब्ला बुजि मोनो, बे दराया जाहैबाय आदममोन आरो खैनायाव दङमोन जाहैबाय हावामोन। बिसोरो हौवा हिनजाव, बिसि बिसाय, गिबि बिसि बिसाय होनोब्ला आदम आरो हावा। आरो बे हाबानि समाव सोर दङमोन? बे हाबानि समाव इसोरा गावनो दङमोन आरो बै इसोरानो बे हाबाखौ खालामदोंमोन। बे गोथार जुलिखौ इसोरानो खुंदोंमोन आरो इसोरानो आशीर्बाद होदोंमोन। दा आङो आवगायाव जि बाथ्राफोरखौ बुंबोदोंमोन, बै बाथ्राफोरा माबायदि आं बेखौ बुंनो नागिराखै। नाथाय जिहेतु इसोर, सैथो इसोरा आदम हावाखौ सोरजिदों आरो सैथो इसोरानो बिसोरखौ हाबा होदों, इसोरानो सोरजिदों, बिसोरखौ इसोरानो हाबा होदों। दा बेवहाय बुहुमनि गिबि हाबा गोथार जुलि जानाया जाहैबाय आदम हावाया गिबि जादोंमोन आरो बाखि बाथ्राफोरखौ आं बुंनो नागिराखै। जायफोरा खुगा खुगा बायदिसिना बाथ्राफोरखौ बुङो, आं बेफोरखौ बुंनो नागिराखै। दानाबा गोदान रदायनि फंनैसो बाथ्रा बुंनानै होनो हास्थायदों। नोंथांमोना हयथ' मोनथियाखैबो जानो हागौ, बावनानै दङबो जानो हागौ। गोदान रदायाव सासे दरा दङ आरो सासे खैना दङ, जेरावहाय गोथार जुलि जानो थांगासिनो दङ। मार्कसनि 9:19-20 फरायनि। जहन बाप्तिस्मानि सेलाफोर आरो फारिसाइफ्रा उदै बासियोमोन। खायसे खायसे जिसुनियाव फैनानै सोंबाय, जहन बाप्तिस्मा आरो फारिसाइफोरनि सेलाफ्रा उदै बासियो, नाथाय नोंनि सेलाफ्रा मानो उदै बासिया? जिसुआ बुंफिनबाय, हौवा गोदान थासान्दि बिजों थाफानाय लोगोफ्रा माबोरै उदै बासिनो नांगौ? हौवा गोदाना लोगोसे थानाय समाव बिसोरो उदै बासिनो हानाय नङा। नाथाय बि साना सफैगोन जेब्ला हौवा गोदाना बिसोरनिफ्राय लांजागोन, अब्ला बिसोरो उदै बासिगोन। ख्रिस्ट'नियाव प्रियफोर, बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो रोखा जादों जिसु ख्रिस्ट'आ गावखौ सासे दरा होननानैहाय बुंदों। येस, दरा होननानैहाय रोखा खालामदों। आरो खैनाया सोर जाखो? अब्ला अनजागा प्रियफोर, जोङो खैनाखौ नायगिरदिनि। नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायना होनो हास्थायदों। 2 करन्थियारि 10:2 इसोरनि गोसोआ जेरै गाबो, बेबादिनो आंनि गोसोआ नोंसोरनि थाखाय गाबो। मानोना सासे सिख्ला आयथाखौ बादि आङो नोंसोरखौ सासेल' हौवाजों हाबा होनो जबान होखाबाय, बे जाबाय ख्रिस्ट'जों। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बाइबेल सिरिनि गेजेरजों जों बेवहायबो रोखा जानो हादों। खैनाया सोर? हिनजाव गोदाना सोर? हिनजाव गोदाना जाहैबाय मण्डली। जों फोथायारिफोरा जोङो जिसु ख्रिस्ट'नि हिनजाव गोदान आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि हौवा गोदान। मण्डलीया जुदि जिसु ख्रिस्ट'नि हिनजाव गोदानब्ला मण्डलीयाव थानाय साफ्रोम व्यक्तिफोर, फोथायारिफोरा जिसु ख्रिस्ट'नि हिनजाव गोदान, बेखौ रोखा खालामदों। पौला बे बाथ्राखौ स्पष्ट खालामनानै होदों। आरो हौवा गोदाना जिसु ख्रिस्ट'। अनजाग्रा प्रियफोर, बे जिसु ख्रिस्ट'आ गावनि हिनजावखौ लांनो थाखाय फैफिनगोन। जिसु ख्रिस्ट'आ दिनैनि 2000 बोसोर आवगायाव फैबाय आरो गासै गाहाम बाथ्राफोरखौ, बासायजानायनि बाथ्राखौ, हुबबार्ताखौ होलांबाय आरो जोंखौ लांनो थाखाय बे जिसु ख्रिस्ट'आ फैफिनगोन। दा बेयावहाय साफ्रोम हिनजाव गोदानफोरा थामथिम जाना थानाया साफ्रोमनिबो बिबान। जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ जोङो मोननो हाबाय जिउआव, बै समावहायनो जोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे एंगेज जाबाय, रिं मेरिज जानानै थाबाय। येस, रिं मेरिज जानानै थाबाय, जों बेखौ बुंनो हागोन। जेब्ला बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा लाबाय, जों जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय आरो जिसु ख्रिस्ट'जों जोङो महर बुजाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, आरो बै जिसु ख्रिस्ट'आनो, बै हौवा गोदानानो जोंखौ लांनो फैगोन, नोंखौ लांनो फैगोन, आंखौ लांनो फैगोन। जोङो जिसु ख्रिस्ट'नि हिनजाव गोदान महरै जानानै दङ। दा बेयावहाय बे हौवा गोदाना जोंखौ माब्ला लांनो फैगोन, बेनि बाइबेला दिन थारिख समफोरखौ होआखै। दा बेयावहाय जोङो थामथिम जाना थानांगोन, जों ओंखारनानै थानांगोन, सानफ्रोमबो रेडि थानांगोन, बै हौवा गोदानखौ लागारबो नेबाय थानांगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया, एसेब्लाबो आशीर्बाद, माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हादों होननानै आङो आसा खालामदों।
दा बेयावहाय दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय लागारबो सिरि मोननानै थादो अनजाग्रा प्रियफोर इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैसिगोन आरो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे शेयार खालामगोन दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेबांनो बिदाय लाबाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ